खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'नि गोख्रों बाथ्रा नांगौ जायोब्ला सोमावसारफिनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा नांगौ जायोबा गोनांथि जायोबा बर' माहारिनि स्वार्थनि थाखाय बे गणतान्त्रिक भाबै थामहिनबा सुबुंखान्थिनि धारा बायदि बे समाव सोमावसारफिननो थाखाय बाध्य जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धरना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो बाध्य जागोन। नाथाय मा बाथ्राखौ लानानै बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ फिन आरोबाव सोमावसारनो थाखाय ओंखारदों फारि फारि फोरमायगोन नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों। बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बुंथिदों जे आसाम जुडिशियेल सार्भिस बे सार्भिसाव दासिमबो थामहिनबा दिनैसिमबो जे बर' रावा जिहेतु 80 फारियाव सोसन जाबाय आरो सोसन जानाय समसिम दिनैसिमबो जे गोनांथि जानाय माखासे मानि जे आनजादफोर बे आनजादफोराव बर' हारिनि बा बर' रावखौ बे समाव सोसननाय जायाखै आरो गुबुन फारसेजों आसाम जुडिशियेल सार्भिसनि जाखिनि आनजादफोर बे आनजादफोराव फारि हिसाबाव लायाखै जायनि थाखायनो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बे समाव बे सिटेटनि सायावबो बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। दे सिटेट आनजाद खुंबाय नाथाय बे समाव सिटेटआव बर' आयदानि मोनसे अपसन बे अपसना दिनैसिमबो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। आरो बे आयदाखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोनां जायोब्ला सुबुंखान्थि धारा बायदि सोमावसारफिनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। जिहेतु बर' रावा 80 सिडिउलाव बे समाव हाबबाय आरो बे हाबनाय लेखा माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोराव बे एग्जामफोराव बर' रावजों लिरनो थाखाय मोननाय आरो गुबुन फारसेजों जे आसाम जुडिशियेल सार्भिसनि गेजेरजों बा सार्भिसाव जाखिनि बर' रावखौ मर्यादा होनांगौ बे मर्यादाखौ होनाय जायाखै आरो गुबुन फारसेजों सिटेट आनजाद बे आनजादाव बर' रावनि बा बर' आयदानि अपसन बेवहाय गैया जायनि थाखायनो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों आरो बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आरोबाव सोमावसारफिननो गोनां जागोन आरो गोनांथि जायोब्ला सोमावसारनो थाखाय थियारि होननानै बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा 80 सिडिउलाव रिकगनिसन मोनबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्यादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिशियेल सार्भिस बे आसाम जुडिशियेल सार्भिसाव दाबो बेखौ थिसननायनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जे अपसन गैयैनि थाखाय जोंनि जुडिशियेल सार्भिस CGM बा नोङो सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाइ कोर्ट बा डिस्ट्रिक्ट कोर्टनि जाजेसफोर दङ बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद जुडिशियेल सार्भिसनि आनजादाव बन्सित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो सिटेट जि मिरु लेभेलाव खुङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया खुङो बे सिटेटआव L1 लेंगुवेज अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय जिहेतु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफिननाय नंलिया आरो बेखायनो LP आरो ME पर्यायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय सिटेटआव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना क्वालिफाइ जानांगोन। दा बे अपसना गैयैनि थाखाय दिनै जोंनि फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा बन्सित जानांदों। बे मोननै इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धरना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो बाध्य जागोन।